हाग्रामा महिलारिया राजनैतिक भावे 17 बोसोर सासन खालामदोंबाबो राजनैतिक गियान जिर' बिथाङा ओरैनो दाबि धमकी होनानै मानसिखौ बिथाङा राजनीति खालामबोदों बिथांनियाव नलेज गैया जेबो माने बे जे बुङो एमडि भेसेल साउन्ड मार्क्स जानला मानला माने ओरैनो आवाजफोरखौ होबाय दङ नाथाय बिथांनियाव नलेजआ जिर' मोनसे खोथा ग्रीक पण्डित एरिस्टटला बुंदोंमोन राजखान्थिनि सोलोंथाइया जोबोद गोनां नाथाय आं सानो दा बिथांमोननि दा बिखेखকৈ हाग्रामा महिलारिया राजनैतिक भावे 17 बोसोर सासन खालामदोंबाबो राजनैतिक गियान जिर' होननानै आं बुंनो सानो मानोना राजनैतिक जुदि सासे नेता जानांगौबा बिथाङा मिथिनांगौमोन राजनितिनि जनसाधारन गासैबो जड़ित थायो राजनितियाव डेम'क्रेसिनि जेबो ओंथिखौनो मिथिया राजनिति बिथाङा जेरै खालामबोदोंमोन दिनैनि जा प्रमद बर'नि दैदेननायाव जेरैबायदि जों डेम'क्रेटिक भाबै राजनितिखौ लांबाय दङ बिथाङा नाथाय बेफोरखौ जेबो रोङामोन बिथाङा ओरैनो दाबि धमकी होनानै मानसिखौ बिथाङा राजनिति खालामबोदोंमोन बेखायनो बिथाङा दा ओरैनो जाला माला खोथाफोरखौ बुङो मानोना बिथांनियाव नलेज गैया जेबो माने बै जे बुङो एमडि भेसेल साउन्ड मार्क्स जानला मानला माने ओरैनो आवाजफोरखौ होबाय दङ नाथाय बिथांनियाव नलेजआ जिर' आं बेखौनो बुंनो सानो गोजोननि सायाव मा बुंगोन नोंथां दाथ' जोबोद मोजां मोनसे गोजोन थासारिया जोंनि गेजेराव सोलिबाय दङ आरो बेयो प्रमद बर'नि दैदेननायावनो जादों जोंनि ओनसोलाव आगोलो जेरैबायदि मोनसे समाजखौ जुदि दावगालांहोनांगौबा जोंनो बे गोजोना जोबोद गोनांथार जोङो गोजोन थासारिखौ मोनब्लासो जोंनि समाजा गासै बिथिङावनो दावगालांगोन नाथाय जोङो आगोलाव बेफोरबायदि गोजोन थासारिनि गेजेराव जोङो थानायखौ मोनाखैमोन नाथाय गोजोन थासारि फैनायनि उनाव जोंनि जे डेभेलपमेन्ट खामानिफोरा दा सोलिबाय दङ बे गोजोन थासारि फैनायखायसो जादों आरो मानसिफ्रा ओरैनो गोसोआव जिथु एक्सुवेल पिस बेखौ दा मोननो हादों बयबो गोजोनै बेनिखायनो जोंना रिजाल्टफोरा मोजां जादों फरायसाफोरा मोजाङै फरायनो हादों रिजाल्टफोरा जोंहा आगोलो बाक्साया जिर'मोन दा फार्स्टआव फैदों चिराङा फार्स्टआव फैदों सोलोंथाइ बिथिङाव गतिके बे गोजोननिनो मोनसे सिनायथि गोजोन थासारि जानायखायसो जोङो मोनसेनि उनाव मोनसे बेखिनियानो माबायदि सोमोन्थाय होगोन बे समाव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि जे सोरखार सालायनाय बे बिथांनि जे सोरखार सालायनायखौ माबायदि नोंथाङा कम्पेरिजन खालामगोन दा बेथ' जा प्रमद बर'नि जा लिडारशिप दा डिगनिटि बेथ' इन्टारनेसनेल लेभेलाव दा मोनसे रिकगनाइज जादों नेसनेल लेभेलाव रिकगनाइज जादों जोबोद मोजां मोनसे पलिसि स्ट्रेटेजि बानायनानै जोंनि समाजखौ माबोरै दानांगौ जोंनि उन जोलैफोरखौ माबोरै जोङो सोरजिनांगौ बेफोर मोनसे प्लेनिं फुल प्लेजेड प्लेनिं लानानै बिथाङा खामानि मावदों डाटा बेसाव मोनसे दानि मुगाजों गोरोबनाय बेबायदि जों खारगासिनो दङ आगोलाव ओरैनो लाम साम माने बिथाङा जेबो साननाय गैया प्लेनिं गैया बेबायदि खामानि मावोमोन नाथाय दा कमप्लिट प्लेनिंनि गेजेरजोंसो खामानिखौ मावनाय जायो नुदों सालायदों बा दुरान काप जोंनि सिएम काप फैदों नै दा जुब महोत्सब जादोंमोन जोंहा दिल्लीयाव जालांबाय बिदिनो साहित्य महोत्सब गोबां खामानि बेफोरो जाबाय मा मोनसे डेभेलप जों बोरैहाय आवगायनांगौ बिनि मोनसे प्लेनिं आरो बे प्लेनिंनि गेजेरजों खारबाय दङ गतिके साबायखर जा जोंनि बयनिबो दैदेनगिरि प्रमद बर'खौ बेखौनो जों साबायखर होयो